हाय लोगोफोर गुड मर्निं दिनैनि भिडिअ जाहैबाय जोंहा आलासि फैगोन दा आं आलासि फैनायाव बेदर एवनो लादो ओंखाम संनो बेखौनो आं नोंथांमोनजों शेयार खालामनो लादो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबा नुनो मोनगोन थोदो बिदिब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो दिनै आं संनो लादों दाउ बेदर लकेल दाउ बेखौ आं सुनानै लानोसै नैया लकेल दाउ एवनो लादों आङो बियो दाउ नैबे जाबाय जोसा फल आलु ओमफ्राय बिलाहि फिसा बेनि नायथि लादों आङो नोरसिं बिलाइ सामब्राम जालुक आरो जाब्रां देनाय बेनि उनाव नैबे फालौ सामब्राम हाइजें देनाय दा आं एवलांनोसै नोंथांमोना नायलांबाय थादो नै लोगोफोर आंनियाव आलु रुना लादों आं दा बेलेग मोनसे खारै मैगं संगोन माने बेलेग खारै आरो बिनि खारै रदबनाय ना गोरानदों नै आलु खारै संगोन गरम मैया संबाय थादों आङो मोनसिगोन नैया बिलाहि फिसा बेखौ होबा बहुत टेस्टि जायो दाउ बेदराव I don't know. नैया आङो नैबे बासिका बिबार गोरानदो इनि उनाव नैबे टिसिना फोराननाय इदो आङो खारै रुदबगोन आलुदो सामब्राम दिबना लादो र' सामब्राम आरो जाब्रां देना होनायाव नैबे बासिका गोरान इनि उनाव ना गोरान रदबगोन बेखौ आलुदो नैयाव खारै मैगं संनि आङो खारै सङै लरायानो गोसोम जाजोब्बाय आंना बे बारासो जाबाय नामा खारै बे फालौ सामब्राम देनाय नाखौबो खानसै आङो नै मोनबाय आंनिया टेस्टि गोथाव जासोदों जालुकनि फ्लेभारा बुहुत मोजां फैदो आरो जोसा फल होना खायदाया मोदोमदो मोनबाय खारैयाबो खारै रदबनाय हाय लोगोफोर दा आंनिया मोनबाय खारै मैगं बासिका बिबारदो ना गोरान आलु रदबनाय आरो जोसा फल इनि उनाव दाउ बेदर एवनाय दा आं जानोसै नोंथां जानायखौ नायदो बाहाय खिथिनोसै नैबे
आलु बासिखा बिबार आरो टिसिना गोरान रदबनाय खारैदो बेनि उनाव नैबे दाउ बेदर जोसा फल आलु बेनि उनाव नोरसिं बिलाइ आरो बिलाहि होना एवदो नैबे आंनिया थाइसुमै फालौ पियास आं दा जानोसै आंनि फेभरेट टिसिना गोरान दा पानि लानो सांसो गोथाव जोसाफोरा थांनांगौनो ना गोथाव खारै मैगंआ गोथाव जाखानो आलु खारै बासिखा बिबार आरो मिस्था खारैफोराबो गोथाव जायो खारैजों ना गोरानदो बहुत गोथाव जादोंमोन खारै मैगंआ सबसे बेस्ट जादों दा नोंथांमोना आंनि भिडिअखौ माबायदि मोन्दों अननानै कमेन्टआव खोन्थाहर आरो आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै हो दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै बाय बाय